खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। लाइमोनफोरा दायो गावनि जिउखौ बासायनो थाखायसो BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों। BTCआव दायो साख्रि होनो हानाय गोहो गैलिया। हाग्रामा महिलारिया बाथौ खेराइ रेजर्ट खालामनानै रोजा रोजा मानसिफोरखौसो खामानि होदों। प्रमद बर'आ बेखौ हिंसासो खालामदों। बेजों रावबो बरबाद जायाखै। गुवाहाटि बेंगलफोर बायदियाव रंजाथाइखौ लानानैबो गोबांथार लाइमोनफोरा जौगानो हायो। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों BPFनि सासे दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा। जों मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो गोसारबाय थानाय जादोंदि चिराङाव थानाय बाथौ खेराइ रेजर्ट, जाय बाथौ खेराइ रेजर्टनि दैदेनगिरि एबा मालिकखौ हाग्रामा महिलारि होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे बाथौ खेराइ रेजर्टआव सनिबार आरो रबिबारखालि हरफाथोलो गोसा साउन्ड मिउजिक दामनानै रंजाथाइ जाबाय थायो होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। जेराव बे बाथ्राखौ लानानै प्रमद बर'निसिम बाथौ खेराइ रेजर्टनि साखाथियाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरा लाइजाम हरदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो बाथौ खेराइ रेजर्टआ बन्द' जासिगोन नामा होननानै गोसारबाय थादों। लोगोसे आथिखालाव आरो गोबां कलेज आरो स्कुलफोराव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय थानायखौ लानानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबाय थानायखौ लानानै मैया BPFनि सासे दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला थारैनो गासिबो भटनि मोन्थाय मोनजोब्बाय एबा साफ्रोमबो लाइमोनफोरानो 18 बोसोरनि बारा जाजोब्बाय। बिथांमोनहा गावबागाव राजखान्थि दोलोखौ सायख'नो हानायनि गोहोखौ मोननो हाबाय। लोगोसे प्रमद बर' दैदेननाय BTR सरकाराव जेबो जालाखौ नुहुरनानै थारैनो फैबाय थानाय समाव एबा 4 बोसोर 5 बोसोरनि उनाव BA पास जाखांनायनि उनाव बा माबा मोनसे खामानि मोनगोन एबा गावबागाव इयुनखौ रैखा खालामनो थाखायसो साफ्रोमबो लाइमोनफोरा प्रमद बर'नियाव जेबो आसा खालामनो हाला होननानैसो BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुबावदों। लोगोसे बिथाङा आरोबाव आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा लाइमोनफोरनो साख्रि होनो हाला होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनबावदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतीय सानथ्रि हान्जायाव खामानि मावबाय थानाय प्रसेनजित बसुमतारिया मोब्लिब बोजानानै हरखाबै जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बायदि जाथाया गुबुन समावबो फैबाय थानाय जादों। जेराव गावबागाव केम्पआवनो साख्रि मावबाय थानायाव मोनसे नङा मोनसे जाथायनि गेजेरजों गुबुन बेबायदिनो रौनिया हान्जाफोरा थैबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मैयाबो थारैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारि गामिनि थागिबि प्रसेनजित बसुमतारि बिथाङा भारतीय रौनिया हान्जायाव थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दङमोन। जेराव बिथाङा मैया हराव हरखाबै केम्पआवनो मोनसे खामानि मावबाय थानाय समाव हरखाबै मोब्लिब थारनि बोजबनायाव बिथाङा जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बिथाङा रुंसारि जाजासिमाव गावनि बिसि, सासे फिसाजो आरो बिमा बिफाखौ बे बुहुमनिफ्राय अरायसमनि थाखाय नागारलांबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बिथाङा थाबैनो सुथि लानानै न'आव फैनायनिबो खोथा दङमोन। जेराव न'आव फैयोब्लानो गोदान न' हाबनायनिबो बाथ्रा दङमोन होननानै बिसिया फोरमायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारिनि होलांनाय साख्रिफोरा CSP सेलेक्सन गैया, कन्ट्राक्चुएल गोजाजोब, बिथांमोनहा बेथन मोना मा मोना गोबां खैफोद एबा जेंनाफोरजों भुगिनांनानै दङ। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव हाग्रामा महिलारिया आथिखालनि UPPL सरकारनि दैदेननाय सरकारखौ गोबांबार साख्रि होनो हाया मा होनो हाया होननानै बखिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव गोबां रायजो राजाफ्राबो बिथां प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारखौ साख्रि होनो हायाखै होनना बुंबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारियाबो गोजोनै मोजाङै साख्रि होलांनो हागौमोन। नाथाय बिथांनि साख्रि होलांनायफोरा गासिबो
CSP सेलेक्शन गैया, सोरनाबा कन्ट्राक्चुएल, मोनसेबो रेगुलार नङा आरो बिथांमोनहा बेथन मोना मा मोना आथिखालाव गोबां जेंनाजों भुगिनांनानै दं होनना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो UPPL सरकारा आथिखालाव गोबां साख्रि होबाय, नाथाय गासिबो रेगुलार जोब। हाग्रामा महिलारिया बेबायदि गोनो गोथो खालामनाय साख्रिफोरखौनो आथिखालाव रेगुलार खालामगासिनो दं होननानैबो बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। लोगोसे आथिखालाव आसाम सरकारजों गनायथि होजायै दाबो SIU एप्रुभ जायै फोरोंगिरिफोरखौ थाबैनो आसाम सरकारनिफ्राय SIU एप्रुभ खालामनाय लोगो लोगोनो टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरखौ एपइन्टमेन्ट होगोन होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनबावदों। हाग्रामा महिलारिया बर' हारिनि जौगानायखौ माब्लाबाबो लुबैया। लोगोसे सनितपुर बिश्वनाथ ओनसोलफोरखौ BTR एबा 6 सिड्युलाव हाबनायखौ माब्लाबाबो बिथाङा लुबैयाखै। लोगोसे बिथाङा बर' हारिनि थाखाय मोनबो मोजां खामानि मावनानै होनो हायाखै। थारैनो बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा BTRनि सिमाखौ एबा BTRआव सिमा बारायनाय लोगोसे BTRआव गासै 60टा बियाब जागोनखौ लानानै गोबां हेंथा होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जाय हेंथा होनाय बाथ्राफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया खौरांगिरिफोरा मानगोनां गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांनियाव सोंनायाव थारैनो बिथाङा फिननाय होदों दि थारैनो हाग्रामा महिलारिया आथिखालाव बर' हारिनि मोजांखौ माब्लाबाबो हास्थाया। लोगोसे सनितपुर बिश्वनाथखौ BTRनि 6 सिड्युल ओनसोलाव हाबनायखौबो बिथाङा लुबैयाखै। ओरैनोब्लाबो बिथाङा होबथाबोबायसो थादों। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायफोरा मोनसेबो बेस गैया होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनबावनाय जादों। लोगोसे बेनि अनगायैबो आरोबाव आथिखालाव उन्दै फरायसालियाव फरायफुबाय थानाय फरायसाफोरखौ राजखान्थियाव हाबनायाव बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों, जेराव उन्दै फरायसाफोरा बबेबा राजखान्थियाव थानानै राजखान्थियारि गाबोननो सोलायथारसिगोन एबा हादरा गाबोननो जौगाथारसिगोन होननायाबो जाथावना नङा होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनबावदों। क'क्राझाराव आइजो BPF गांखंनि मोनसे सावराय जथुम। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो आइजो BPF गांखंआ आथिखालाव गावसोरनि दोलोआव एबा आइजो गांखंआव माबायदि थासारिफोरा सोमजिनानै दं, सोर दैदेनगिरि आरो सोर सोद्रोमाफोरा दायो माबायदि एक्टिभ जानानै दं, बेफोरखौ लानानैनो सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, फैबाय थानाय 2024 मायथाइयाव थारैनो MP बिसायख'थियाव BPF राजखान्थि दोलोआ हारसिङैनो गेलेगोन होननानै बुंखादों। बेनिखायनो फैबाय थानाय MP बिसायख'थियाव देरहानानै थाखायोबा उनाव सिगाङाव फैबाय थानाय MCLA इलेक्सनावबो थारैनो BPFआ देरहानानै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव फिन BTC सरकारखौ दाफिननो हागोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला UPPL, BJP आरो कंग्रेसफोरनि दोलोनि गुबुन दैदेनगिरिफोरा आथिखालाव BPF हान्जायावसो जयनिं जाफैगासिनो दं। बरंस BPF हान्जानिफ्राय रावबो एबा आइजो दैदेनगिरिफोरानो रावबो गुबुन राजखान्थि दोलोफोराव जयनिं जाहैयाखै होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनबावनाय जादों। UPPL राजखान्थि दोलोनि आइजो गांखंनि बानजायनायाव मैया कख्लाबारियाव थानाय मोनसे नब्लाङाव थारैनो 100 जन आइजोफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव UPPL एबा BTR सरकारनि बानजायनायाव गुबुन समाव गुबुन बायदि हाबाफारिफोर लानानै मेल मिथिं खुंबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गासै 100 जन आइजोफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायनि गेजेरजों गुबैयै आइजोफोरनि मोनथाय आरो आइजोफोरा आथिखालाव माबायदि सांग्रां जानांगौ एबा राजनितियाव आइजोफोरा माबायदि बाहागो लानांगौ, बेफोरबायदि गोबांथार बाथ्राफोरखौनो सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गुबैयै UPPL आइजो गांखंनि आफादगिरि मानगोनां प्रतिभा ब्रह्म बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बेबायदिनो कख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' बिथांखौबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गासै 100 जन आइजोफोरखौ हांख्रायनाय जादोंमोनब्लाबो नाथाय गोबांथार आइजोफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मैखोमै जाफुंसार होदों होनना मिथिनो मोननाय जादों।